दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' आइजो अनसाय आफाद, जोंहा हारिमु आफाद आरो लोगोसेनो प्राइमारि टिचार एसोसिएशन आरो गासै मोन 13 बर'नि माहारियारि आफादफोर आरो गासै दल संगठना दिनै जि माने सान थिनानै होदों भारतनि निर्वाचन आयोगा माने बिसायख'थि आयोगा बेबायदियै जोङो दिनै हल नाम्बार 3 आव जोंनि जिखिनि दाबि दङमोन, जोंनि जिखिनि मेम'रेन्डाम दङमोन आरो ड्राफ्ट 20 तारिख जुनाव ओंखारनायनि उनाव बे ड्राफ्टआव जिखिनि गोरोन्थि दङ, जिखिनि सोदांनांगौ दङ, इनक्लुजन एक्सक्लुजन साजेसन अबजेक्शन आरो बेयाव जिखिनि दाजाब दानख' दङमोन गासैबो मेटारखौ जोङो लानानै दिनै जोङो आसाम नाङै जिखिनि समस्ति पर्यायनि मेटार दङ लोगोसे 6 शिड्युल बिटिआरनि सिंनि जिखिनि दाबि जोङो बेखौ जमा होबाय आरो जोंनि खोथाखौ जोङो ब्रिफलि जिखिनि टु दा पइन्ट बुंनांगौ स्पष्टयै जों बुंदों जे जोङो दाबि खालामदोंमोन क'क्राझार एसटि समस्ति बाहाल थानांगौ लोगोसेनो उदालगुरि माने लकसभा समस्ति बिटिआरआव मोननै पार्लियामेन्ट दानांगौ आरो क'क्राझार एसटिखौ बाहाल लाखिनायनि थाखाय पार्लियामेन्ट समस्तिखौ जों धन्यबाद होदों आरो एखेलोगोयैनो 14टा एसेम्बलि सेगमेन्ट जों दाबिदोंमोन नाथाय बावखुंग्रिखौ एडिशनेलि बिथांमोना क्रिएट खालामनानै 15टा खालामबाय बिनि थाखायबो जों आयगखौ धन्यबाद होदों किन्तु लोगोसेयैनो उदालगुरि पार्लियामेन्ट सीटखौ जों दाबिनाय बायदि बिथांमोना गनायाखै आरो बिथांमोननि ड्राफ्टआव उदालगुरि माने दरं नन 6 शिड्युलनि मोनबा समस्ति आरो 6 शिड्युल तामुलपुर माने गरेश्वर भेरगाव उदालगुरि माजबाद टंला मोनद' विधानसभा समस्तिखौ क्लाब खालामनानै मिक्स खालामनानै बिथांमोना 6 शिड्युलनि स्पिरिटखौ भंग खालामदों आरो 6 शिड्युलाव जि मर्यादा जोंनि जि पलिटिकेल राइट्स जोंनि जि पलिटिकेल प्रिभिलेज जि मोननांगौ आरो 35 बोसोरनि जि संग्रामनि बिनिमयाव राजनीतिक भाबै जों अधिकारनि बाथ्रा जि रायलायबोदोंमोन जि सोमावसारदोंमोन 5,000निबो बांसिन मुंख्लं जानाय बिनि बिनिमयावसो जों राजनीतिक अधिकारखौ दिनै मोनदों आरो बे अधिकारखौ जोङो अकल काउन्सिलावल' मोनबा जानाय नङा एसेम्बलि पार्लियामेन्ट भारतनि संबिधाननि आधाराव आर्टिकल 330 आर्टिकल 332 जि मोनसे बेयाव माने शिड्युल माने अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि थाखाय जि मोनसे बेबस्था दङ बिनि आधाराव जों मोननांगौ बे बाथ्राखौ दिनै जोङो बिथांमोननो जोंनि जि माने मेम'रेन्डाम बेयाव जिहेतु होखानाय दङ एडिशनेलि जोंनि पइन्ट्सफोरखौ जों लाखिदों आरो बेबायदि दिनै आय'गा जोंनि खोथाफोरखौ खोनासंबाय बिथांमोना बेखौ लानानै फिन कनसिडारेशननि थाखाय बिबेचना खालामगोन आरो बिनि उनाव फाइनाल ड्राफ्टआ ओंखारगोन जोङो मिजिंथिदों जोङो आसाबादि बर' रायजो राजा बर'नि माहारियारि आफादफोरा जोङो आसाबादि जे फाइनाल ड्राफ्टआव उदालगुरि लकसभा समस्तिया दाजागोन आरो भैरबकुन्द नाम होदों नाम सोलायबानो जानाय नङा जोंनि स्पिरिटआ जाबाय डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोननै 6 शिड्युल माने एरियाजों मोनद' समस्तिजोंनो जुदि लकसभा जादोंब्ला मानो थाखाय मोनद' एसेम्बलिजों उदालगुरि बिटिआर काउन्सिलनि सिङाव स्पिरिट 6 शिड्युलखौ मेनटेन खालामनानै मानो समस्ति जाया बे बाथ्राखौ जोङो दिनै स्पष्टयै आयगनि सिगाङाव बुंबावबाय गहपुराव सेटेलाइट माने सेग्रेगेट खालामनाय जादों बर' मानसिफोरखौ भाग खालामनाय जादों सटिया डिफु आरो गोबां बेबायदि माखासे जोंनियाव दाबि दङ आरो बिथांमोननि जि नडेल अफिसार बिथांमोननो जोंनि मेम'रेन्डामखौ जोङो होनानै फैदों आरो बिथांमोना बिनि सायाव बिबेचना खालामगोन जोंनि आवाज जोंनि दाबिया कन्टिनिउ थागोन जों मिजिंथियो जे आय'गा बर' हारिनि ट्राइबेलनि जोंनि सन अफ दा सइलनि जि मोनसे राइट्स एन्ड प्रिभिलेज जोंनि हप्स एन्ड एसपिरेसनखौ बिथांमोना कनसिडार खालामगोन बे बाथ्राखौनो आङो दिनै स्पष्टयै फोरमायबाय।